हेलो लोगो नोंथांमोन बयखौबो आंनि बे ज्ञान ब्लग्स न्यूज चेनेलाव फिन खनसेबाव बरायबाय। नै दिनै 17 सेप्टेम्बर बे 17 सेप्टेम्बरा जाहैबाय आसाम सरकारा मोनसे गेदेर खामानि लादों। बेनो जाहैबाय बे हाबाफारियानो जाहैबाय अमृत ब्रिक्शा आन्दलन। बे अमृत ब्रिक्शा आन्दलननि गेजेरजों सारा आसामावनो जोबोद बुरजा बिफां गायगोन। गासै 1 crore 1 कौटि बिफां गायनानै वर्ल्डआव रेकर्ड खालामनो नागिरदों। दा बे हाबाफारियैनो मोनफ्रोमबो सरकारनि मोनफ्रोमबो इन्स्टिटिउसन्सफोर मोनफ्रोमबो अर्गानाइजेसनफोर बेफोर बयनियावबो दंफां गायनायनि बिथोन हरनाय जादों। दा बेहायबो जोंबो स्कुलनि हिसाबै जोंबो बाहागो लादों। दा बेवहाय जों गासै फरायसाफोरखौ दिनै सानडे समब्लाबो जों लेंहरदों। बेनिखायनो जों गासै सार फोरोंगिरिफोर बयबो रेडि जानानै दं। डक्टर हिमन्त बिश्व शर्मा जाय आसामनि चिफ, बियो वर्ल्ड रेकर्ड खालामनो हादों। बेनो जाहैबाय दंफां गायनाय। बियो जाहैबाय एकदम सारा आसाम नायैनो 1 crore बिफां 1 कौटिखानथा बिफां गायगोन। गासिबो सेप्लिंसफोरखौ लाबोजोबखाबाय। बिनिफ्राय जोङो दान्दिसे उनावनो गायसिगोन। नै बेनो फुलिया, नै बेनो अग्रु ना dobra tak माखासेफ्राबो फैब्रा थानो नाङा बिदि Kalmakai. Sisir. बिदिबो खेब ओमफ्राय फसंनानै बोखेब। भिडिअ नङा नैबेखौ खेबबासो खेबनांगौ। एसे दावसिन आं दहाय दखानाव दे खेबदो। फिसाखौ सिदा खालायमा गायनाया जाया। नारदो बिफांखौ नारदो गुदियाव नाख्रोब। बेजों लोगोसेनो आरोबाव मोनफ्रोमबो सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बारफोरनो दंफां गायनायनि थाखायबो रानना हरनाय जादोंमोन। दा बेनि थाखायबो न'आव फांनै गायबाय बेबो अग्रु। दा बेखौ सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बार हिसाबै जोंना मेडामा गायबाय। दा आं बेखौबो नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामफानाय जाबाय। दा बिदिब्ला आं नोंथांमोन बयनिसिमबो भिडिअखौ नायजोबनो थाखाय रोजा साबायखर बावनाय थाबाय। आरो बेखिनियावनो भिडिअखौ फोजोबनोसै। बिदिब्ला बाय बाय।